Ba malai malir sedang. Ba malai. Saya start udah malai apa kau ni? Nah, जोंना बिसोरो जाबाय जोंनि पार्टी माने जों बुंथ'ला आङो मा आब' नोंथांमोना नायबाय थादों होमबा आंनि भिडिअखौ बिनानावनि एमएल लाइफआ मामोनलाय? IPS officer. IPS officer. IPS officer जानोब्ला नों मा प्रिपारेसन खालामनांगौ? IPS officer जानोबा बेबायदि एक्सट्रा जेबो कर्स लानाङा ग्रेजुवेट कमप्लिट खालामनानैहाय UPSC एग्जामखौ होनो हायो UPSC एग्जामावहाय मोनथाम एग्जाम जायो फार्स्टआव प्रिलिम जायो प्रिलिमनि उनाव मेन्स बिनि उनाव इन्टारभिउ प्रिलिम्स एग्जामाव मोननै पेपार थायो लेंगुवेजआ हिन्दी आरो इंलिश मेन्स एग्जामाव 9टा पेपार थायो आरो बिनि उनाव इन्टारभिउनि उनावहाय ट्रेनिंनि थाखाय नोंखौ कल खालामगोन IPS officer जानानै नोङो समाजनि थाखाय मा हाबा मावगोन? समाजनि थाखाय मोजां खामानि मावो थेंक इउ फंबायना मामोन? सासे फोरोंगिरि जानाय टिचार फोरोंगिरि सासे फोरोंगिरि जानोब्ला मा गियान थानांगौ माने सासे स्टुडेन्टखौ फोरोंनो थाखाय सासे फोरोंगिरि जाबा गावनो मोजाङै फार्स्टआवनो बुजिनांगोन आरो गथ'फोरखौ मोजां बुजायनो हानांगोन जाहाथे सासे फोरोंगिरिया गथ'फोरखौ मोजाङैनो फोरोंनो हाथों इनि नलेजआ थानांगोन आरो गाव डिसिप्लिन जानांगोन फंबायना हबिया मामोन? हा फंबायना हबिया मामोन? डान्स मोसानानै मोजां मोनो बिनानावनाबो एखेमोन न मोसानाय दे नोंसोर सानैजों मोनसे डुएट माने स्टेप मोनसे ससे दे मेथाइ होबा मोजां जागौमोन नामा आदा? गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय दिनैनि बे फ्रेशमेन ससियेल प्रग्रामाव नुजाथिफैनानै बर' बुथुमनि ग्रेम सार लोगोसेनो गासै सारमेन्टमोननिसिम आंनि नोङो टिचारनि स्पिचखौ बुंनांगौ टिचारनि स्पेलिंखौ इंलिसाव बुंनानै होलाय TEACHER बिनानाव टिचार डेखौ माला खुंनाय जायो मा होनदों आदा खोनायाखै टिचार डेखौ माला फालिनाय जायो 5 सेप्टेम्बर फंबायनि एम इन लाइफआ मामोनलाय MBA National Defense Academy आरो हबिया फुटबल
फुटबलाव मोनसे टीमाव साबेसे गेलेगिरि थायो? 11 or 12. बर'नि सासे गेलेगिरिनि मुं बुंनांगौ। Rangapara. Okay, thank you, Jagai. आंलाय मोजां मोनो सना नोंखौहाय आंलाय गोसो थोयो। Okay, thank you. Thank you, सानैनिसिमबो। मानोना सार आरो मेम आरो आब' फंबाय बिनानाव आरो आंनि लोगो बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा लीलावती बसुमतारी। आं बिसनाथ सारियालिनिफ्राय फैदों। बिनानावा मिनिनानै मोजां मोनो खनसे मोजां गोसानो मिनिनानै खोन्थालाय। मा मोजां मोनो होनदों? नों मिनिनानै मोजां मोनो नङा होमबा? ओमफ्राय फरायनासो मोजां मोनो र'। दे। दे नोंखौ जों बिराद मिनिनाय नुदों ओमफ्राय नों खनसे मोजांनो मिनिनानै होदो। Okay, thank you. फंबाया? खुलुमबाय, आंनि मुङा जasi बसुमतारी। आङो gwsw जेराव फरायो। आंनि हबिया गिटार दामनाय आरो एमनिफ्राय दङब्ला बिजनेसमेन। Okay, thank you. Introduction-खौ दोनथ'नोसै जोङो समनि जोबोद आंखाल जोंहा मानोना मानगोनां आलासि बिथांमोना सफैबाय।
माने सिलथाखो एफा लाजायोथ' ये देखो हमारे लोग और यहाँ हमारा म्यूजिक प्लेयर इधर फोटोशूट चल रहा है आं गोलोमनायखौसो लाजोबो नोंसोरखौ साफा साफाखौ लायाथ' साफा साफाखौ लाया आङो गोलोमनायखौसो लायो एसे लेथ्रा लेथ्रा नुनाय बायदि